दाउ हमनोसै लोगोफोर दाउ जानो गाबोन जागोन आरो ना हमनानै दोनखानोसैलै दाउखौहाय दायो अबे मासेखौ हमनो जादों आङो नैबेखौनो हमसै खोमा बेखौ हमबाय नै नैयाव खाना दोनसै नै नै लोगोफोर दिनै हरावहाय आं दाउ हमना दोनदोंमोन ना गाबोन जागोन होननानै इनिफ्राय नै बुथारबाय आरो ना दैयाव माबानोसै गां फुनो दाउआ मोदोमा गोमो नै मेजेम गोनां जागोनदां जोख्लिमोन गोमोखौ सिनायाखैनो हा गोमोखौ सिनायाखैनो गोमो मोलायनि मोदोमा गोमोखौ सिनायाखैनो होनदों मबाइलाव बारा सिनायाखै होनबा सबाय बिमा मैगं सायनोसैलाय नै लोगोफोर दानिया सबाय बिमाजों दाउजों जागोन संनोसै दानिया नै साराय जानबाय इनिफ्राय नैथिंजाय दालि ओंख्रि संगासिनो दं आरो ना नै इनिफ्राय सबाय बिमा बेदर नै ओमफ्राय मस्ला मस्लि हानानै लाजोब्बाय आङो पियासफोरखौबो ओमफ्राय संनोसै रेडि सुनानै लाखाजोब्बाय माने बेदरखौ होनोसै नै बेदरखौहाय माने दसे इदिनो दसे एवनानै दोननोसै आरो ना इनिफ्राय सबाय बिमाखौ होनोसै एसे एवफ्रामग्रोनानै लानोसै माने नै दाउ बेदरखौहाय दसे एवफ्रामनानै आराम जाबाय आरो ना इनिफ्राय दायो नै सबाय बिमाखौ होनोसैलाय नै नै लोगोफोर सबाय बिमा आरो दाउ बेदर फाजा एवनाया मोनबाय नै आंनिया आराम जाखाबाय नै बेनिफ्राय नैबेयावहाय रानिनो खुन्दुलि संदों आङो नै बेनिफ्राय बेदरखौहाय माने डाइरेक्ट मोननायखौसो साफायबाय आरो ना आङो दै होनाय मानायखौ साफायनाय जादिया माने बोथोराबो अखा हागासिनो ना बेनिखायनो माने रायलायनायखौ मोजाङै खोनाया जे ओंखायनो आङो माने दासो मोननानै साफायनाय जाबायमोन बेनिफ्राय नै आबैबो दंफैयो जोंहा आबैयाबो ओंखाम जागोन आरो ना आबैखौबो ओंखाम जानो लेंहरखादोंमोन आङो मैयानो ना आबै ओंखाम जानोसै र' मोनबाय मा बानायखो नोंसोरो सानैजों फिथा बानायबाय दानिया नै लोगोफोर बेनिफ्राय आङो नै खुन्था एवनोसैलाय आरो ना नै खुन्था एवहरनोसैलाय
गथा एवबाय बेनिफ्राय बेखौहाय माने गथायैनो एवग्रोबाय आरोना थाव होआलासिनो नै गथा बेनिफ्राय गथा माने आङो हाखावखायासै बेखौ हाखावखाया आरो गथायैनो एवदों बेनिफ्राय थावखौहाय माने एसे गरम खालामग्रोनानै होनोसै दसे एवग्रोनानै बेनिफ्राय नैबेयावहाय कुन्दुलि संदों नै कुन्दुलि ओंख्रि संबावदों रानिया जोंहाना माने एकदम दालि ओंख्रिखौबाथाय जानो आमुनि खालामथारो बिनिखायनो माने कुन्दुलि संहरबाय नैयो नै खुन्थाइ भाजा एवनाया जाबाय नै आंनिया सामब्राम गुफुरबो होदों नै गरनै गरथामसो होदों सामब्राम गुफुर आबैया ओंखाम जाबाय नै ओंखाम जानोसै दानिया आबैया ओंखाम जानो लाबाय नै अखाबो हागासिनो दं एकदमबारे ना आबै जादो आबै दे जादो औ गोथाव आबै औ बेदरा जादो जागोन ना बे जाबाय था आबै आंबो जानोसै ना जादो ओं जानोसै नै लोगोफोर आंबो दानिया नै खुन्थाइ भाजाया लाबाय बेनिफ्राय नै बेदर भाजिया बेनिफ्राय दालि ओंख्रि नारें लादों नै अखा हानायखाय रायलायनायखौनो खोनाथारा आं भिडिअ बानायनायाव अखा हाबाय थाबाय दिनै अखायानो गारखायाखैसै माने मामि मा जाखो बेदरखौ जाग्रोनोसै आमाइ स्कुल बरिया गोथाव जाखादों सबाय बिमाजों बानलु गोसानो जालुक गोसा जाखादों जालुक गोसाबाथाय माने गोथावथार मोनो आरो गुलुगुलायबाय आं खुन्थाया बरिया जाखादों खुन्थाया गोथाव ना आबै आबैया गाहायावसो जादों टिबोलाव जाया इयो हा मा होनदों आबै सोरा ए जोंहानि ओंख्रि संनायफोरखौ आबैया गोथाव गोथाव मोनोनो Nggak apa-apa, Pak. Angkau kan, Bapak. Masih betul-betul ya. Ini masih betul-betul ya. Mana nawe? Menjalan ya, dulu udah. Sekarang begini tamu ngulbar. Tamu ngulbar orang lain punya orang ini apa deh? Ngulbar saya masih ya. Iya kan? Ngulbar orang apa bisa kayak macam? Ngapain? Ngulbar ini. Menjalan tamu ngulbar ya. Kan menjalan kan udah sandar punya. Kuda hati apa nama dana? Ngulbar rau. Kami selalu sehat. Tahu dah kadang-kadang kami selalu pegang. Hah? Tidak mau jaga tak nah. Lagi.
थांसै आबै औ आबैया ओंखाम जाखांना थांसैनो थांदो दे होमबा एबारो फटक साफाय जागोन आं माबादों दखना गोदान गाननोसै ओमफ्राय ससमा लाबोसै बा दख'ना गोदानजों बुरिया एक्ट्रिस बायदि ससमाबो गानगोन बाब्बावै आबैया मालाय ससमा गानलायनानै फटक साफाय जागोननो आंजों थांदो दे आबै थांदो अके साथा हम थांसैदा थांसैनो बाय बाय थांफानोसो नागिरो नायलाय ना थांदो आबै दे ओं ओं दानो फैफिनदो आं दै ओं दसेनो फैफिनदो दाहाय फैफिनदो लानिजों दै दा फैफिनगोन दे आं दे ओं दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय लोगोफोर आंनि चेनेलाव जाय गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर